बेखौनो सिगाङावनो आङो खौरां नायगिरि बिथांमोनखौ आं सिगाङावनो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिएसयुनिफ्राय आं सिगाङावनो बरायग्रोनानै लाबाय। जोंहा बोसोरनैसो गेप जानानै थादोंमोन माखासे जाहोनाव। दा जोङो दिनै फैयै फैयै जों दिनै बिराद गोबावनिफ्राय जों रायज्लायगासिनोमोन क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटि इउनिटखौ दाफुंनानै लानो होननानै। दा जों बेखौ दिनै जों खाबु मोननानै दाफुंना लानो हाबाय। जोंहा गोदानै सानै सासे प्रेसिडेन्टआव जोंहा दैमु बसुमतारी आरो जेनेरेल सेक्रेटारियाव जोंहा पुनुरुप बसुमतारी बिथांखौ जों मोननो हाबाय। दा बिथांमोनहा जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आरो जोंनि सारा बिटिसिनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जा जा आन्दाराव कलेज दङ, बेफोरखौ लानानै जों खामानि मावलांगोन। इउनिट कमिटिया बेखौ गोख्रों दिनै थिरांथा लाबाय आरो बेखौनो जोङो उनाव जों बिसोरजों कपारेट खालामनानै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मा मा खमि दङ, माबाफोर प्रब्लेम, सोरनिबा रिजाल्ट मोननायनि प्रब्लेम, माबाफोर जायि, बेफोरखौ जोङो गासिबो इउनिट कमिटिजों लोगो नांनानै जोङो खामानि मावलांसिगोन। आरो फैबाय थानाय समाव आरो जों बेबो बिनिफ्राय बांसिन गिदिरसिन जोङो इउनिट कमिटिखौ दानानै लानानै जों सिगाङावबो आरो उनावबो जों खामानिखौ मावलांबाय थागोन। क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गुबुन फरायसालिफोरावबो बिदि इउनिट दानायनि? औ निस्सय, क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा दाख्लैसो बावैसो सिगां क'क्राझार इउनिभारसिटि हिसाबै जों मोनसे बिएसइउ इउनिट गठन खालामबाय। आरो नै दिनै फैयै फैयै फैनानै बड'लेण्ड इउनिभारसिटि हिसाबै जों दिनै बिएसइउ इउनिटखौ मोनफुंनो हादों। दा जोङो फारि फारियै जोंहा सिगांनिफ्रायनो इउनिट दंखायो हिसाबै जों माखासे सम थोलायनि जाउनाव माखासे कलेजफ्राव गेप जादों। जोङो निस्सय जों सम आरो खाबु लानानै जों माखासे इउनिटखौ कलेजफ्राव बानायनो नाजाबाय थागोन। माबायदि खामानि मावो? खामानिया जोंना बेनो, एसे बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन हिसाबैहाय जायनाखि स्टुडेन्टफोरनि इसुस, कलेजफ्राव थानाय इसुस, माखासे कलेजनि एडमिसन, माखासे कलेजनि इनफ्रास्ट्राकचार जौगानायनि खामानिफोरखौ जों निस्सय क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिएसइउ हिसाबै जोङो इउनिटफोरजों टाच जानानै बा कलेजनि माखासे प्रब्लेमफोरखौ जों सलिउसन खालामलांनो नाजाबाय थागोन। बिएसइउ हिसाबै गुबुन गुबुन हारिनि फरायसाफोरखौबो इनभल्भ खालामनाय जादों? निस्सय नंगौ। जोंहा बिएसइउ हिसाबैहाय जोंहा सोरबा बर', राभा, गार' बेबायदि मोनसा मोनसि बा बासा बासि मोननाय गैया। जोंहा अकल गासै बिटिसिआव थानाय गासै जाथिफोरखौ लानानै जोंहा बिएसइउआ मोनसे फरायसा आफाद। आंनि मुङा दैमु बसुमतारी। आङो दा बर' डिपार्टमेन्टआव फर्थ सेमिस्टाराव फरायगासिनो दं। आङो दिनैनि बे बिएसइउ दाफुंनाय हाबायाव जोंनि बिएसइउ सेन्ट्रेल बिएसइउनिफ्राय चिफ गेस्ट हिसाबै भाइस प्रेसिडेन्ट सार फैनो, सारजों लोगोसे क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिएसइउ आंखौ आफादगिरि महरै गनायना लानायाव आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो सायख'जानाय हिसाबै आङो आफादगिरि महरै आङो हाजासे जेसेबां बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माखासे प्रब्लेमफोरखौ आङो सुस्रांलांगोन आरो बिएसइउ इउनिटखौ जोङो गोख्रोङै सालायलांगोन एबा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामलांगोन होननानै आं बेखौनो फोरमायथिनाय जाबाय। नोंथांजों लोगोसे कमिटियाव साबैसे सोद्रोमाफोरखौ सायख'नाय जाखो दिनै? सोद्रोमाफोरा गासै 100निबो बारा दङ आरो जोङो लासै लासै सोलांबाय थागोन होननानै बेखौनो फोरमायनाय जाबाय। गाहाय नेहाथारि महरै सायख'? गाहाय नेहाथारि महरै जोंहा पुनरब बसुमतारी दङ। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे फरायसा हिसाबै नोंथांनि नोजोराव दा बर्थमान नैबे इउनिभारसिटियावहाय मा मा स्टुडेन्टफोरनि प्रब्लेम दं होननानै नोंथांनि नोजोराव? दासान्दियावथ' जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोबां प्रब्लेमानो दङ। फरायनायनि बिथिङावबो रिजाल्टफोर मोनफुङा आरो माखासे जिनिसफ्रा थाद'लांनानै थागासिनो दङ आरो गेलेनाय माबा माबि बायदि बिथिङावबो जोंनिया नांगौ रोखोमनि फेसिलिटिफोर गैया। बेफोरखौ जोङो मावफुंलांनो नाजागोन दा सोलिबाय थानाय सरखारजों लोगो नांनानै। सम सम नुनो मोनो नैबे इउनिभारसिटियावहाय माब्लाबा धर्ना, माब्लाबा बिदिनो दावराव दावसि थासारि सोमजिनायखौ नुनो मोनो। माबायदि दैदेनलांनांगोन नोंथाङा? बेफोरो माखासे जाहोननि थाखाय जादों जानो हागौ। बेफोरखौ आं माने एथ'बां बेफोरनि सायाव एथ'बां आं बुंनो साना। मानो होनोब्ला माखासे जाथायफोर जानाय, जाय जाथायफोराव माखासे आफादफोरा जेनेबा दैदेनदों, बेफोरखौ आं जेबो बुंनो साना। मानो होनोब्ला गावसिनि खामानि हिसाबै गावसोरबो मावथों, जोंबो मावगोन। आं बेखौनो फोरमायनो सानो।